शिलंनि केथेड्रेलाव फैदों लोगोफोर शिलंनि नोंथांमोननि शेयार खालामसै आं दे माबायदि जा गिदिरखा नै गिदिर एरिया नोंथांमोननि शेयार खालामसै आरोना फैदो लोगोसे गेटआ आयु जा गिदिरखा फैदो आयै सिबाय हेलमेट मोनोब्ला आं लागोन र' भिडिअ खालामनायखाय माने आखाइ गैयिनि थाखाय आङो लायाखै आरोना माथो रजद हा नंगौ खोमा मा फानदोंहाय नै र' गारि फैदों मा फानदों नै नै वाव बेसे गोजौ आयौ आथिं सायोहाय आं दा लागोनब्रा आयौ एसे गोजौ वाव इदिबो हाबजायो हाबनो गोसोबा इदिबो हाबजायो ना इदिबो हाबजायो नै जेरावबो मेरावबो हाबनो हायो आयौ जा गोजौखा नै ओइजों आथिं सायो बैयाव सिरियाव फै सिरियाव गाखोबाय लोगो आयौ आथिं साजोब्बायहाय मेंजोब्बाय नै लोगोफोर जा मोजांखा जिरायलाबाय थादों मानसिफ्रा बेयाव फैनानैनो मेंगुलायबायहाय औ आरो इयाव दंबावोसो हनै अनेक दंस्रायो बिथिंबो ओंखारलांदो नै बिथिंबो ओंखारलांनो हायोना ओइथिंहाय आइयै मासे साइज नुदों नै इयाव फट' लानोसै जोंहा मोनसे नै ने